बिटिआर सोरखारा फिन चिराङाव हानि फोरमान बिलाइ रानदों। बिटिसि खुंथाया जोबनो गेजेराव दानसेसोल' सम दंसेयावनो खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा गोबां गोख्रै खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। माब्लाबा फोरोंगिरि थिसननाय, माब्लाबा ग्रेड 3, ग्रेड 4 नि साख्रि थिसननाय, सरकारि आसनिफोर राननाय बायदि बायदि। बेबादिनो दिनै इएम रनजित बसुमतारी आरो बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायजों 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय पातालसाना दावराय गाबनाय ओनसोलाव 117 नखरनो हानि फोरमानलाइ राननानै होनाय जायो। जायखौ गोलाव सम हा नामजारि गैजायै रायजो राजाफ्रा इएम रनजित बसुमतारीजों लोगोसे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारखौ साबायखर बावो। आंनो बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा रायजो राजानिफ्राय मोजां हामलायहरबाय आरो बिथांमोननिसिम बड'लेण्ड रिपर्टार बिथांमोननिसिमबो मोजां हामलायबाय आरो जों बे लेखाखौ मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनबाय। जों बेनि थाखायनो गथ'फोर फरायनाय बायदिसिना माखासे जोंनिनो बे मोनसे नेरसोन बा मोनसे डकुमेन्टस जोङो बेखौनो मोनफ्रोमबो गथ'फोर मेट्रिक पास जानाय बायदिसिना पास जानायफ्राव जोङो सोंजायोबा जोङो बेखौ गैया होननानै बुङोबा जोङो फायसनानै थानाङो। एडमिसन खालामनायाव जों बिराद जि जायगायाव 1000 जानांगौबा 2000सो बेफोरबायदि खरस थाङो। बेनिखायनो जोङो सारमोननि बेफोरबायदि रानना होफैनायाव जों बिराद गोजोननाय मोनबाय। गावसिनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंनो नैबे दिनैनि समाव रानना होफैबाय, जों बिराद गोजोननाय मोनदों आरो। नोंथांमोननि मोनदांथियाव आथिखालनि जि सरकार इउपिपिएल सरकार बियो माबायदि सरकार सोलिदों होननानै सालायदों होनना सानो? सरकारावथ' जोङो गोदोनि समाव जोङो बेदर दरसे बा माबा दरसेबाबो जों जाबाबो गोजोननाय मोनामोन। जोङो गोसोबायदि जों मोनाबाबो जों हान्था मेलाखौ जों गोजोननाय मोनदों। जेरावखि थाङा मानो हाथाय बाजार जा बा न'आव फै जोंनि नांगौ बायदि सफैनो हायो। रावजोंबो जेंना जेंसि गैया, जों गोजोननाय मोनदों। दा हानि फोरमानलाइखौ मोनबाय, उननि समाव लामा दालांफोरनि माबाफोर आसा खालामबावो नामा? जोंथ' बेखौ आसा खालामबावगोन मोनफानि उनाव मोनफा। जोङो स्कुलाव थांनाय बा लोमजागोन साजागोन जोङो हान्था मेलानि थाखाय जोङो सुबिदाखौ नांगौ। जों बेफोरनि थाखायनो जोङो सारमोनखौ दैथायहरो गोजौ लेभेलाव मोनफुंनो थाखायनो। जों ओंखायनो मोनसेनि उनाव मोनसे लुगैगोन आरो। मोनबेसे गामिया मोननो हाखो दिनै हाखौ? जोङो 13 गामि, खोंदोब दैसा, ओमफ्राय 2 नम्बर खुसुं दैसा, पातालसाना, बे मोनथामा।